खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। देरहासार बादायगिरिया मोनगोन देरहासार बान्थाया 5 लाख रां, उन बान्थाया 1 लाख रां। अनलाइननि गेजेरजों थिसनहरदो गावबा गावनि मुं। लिंकआ जाबाय www.bodolandinkhongtelevision.com। खुलुमबाय। आथिखालाव बर'नि सावथुन मुलुगाव फेस्ला सावथुन एबा एन्टारटेनमेन्टनि मस्ट वेलकाम मोननाय रायजो राजाजों बरायजाथारनाय फिल्म प्रडाक्सन होनना बुङोब्ला बामबला फिल्म प्रडाक्सन। बाक्सा जिल्लानि सिमलायाव थानाय गोसो गुदुं रिंगुदामसामोना बामबला फिल्म प्रडाक्सनखौ जुरियो। गावसोरनो बिथांमोना एक्टिं खालामो, गावसोरनो सल' लिरो, गावसोरनो डाइरेक्सन होयो। बामबला फिल्म प्रडाक्सननि सोद्रोमामोन। जोङो बामबला फिल्म प्रडाक्सननि बागै गोबांथार सावरायनांगौ गैया। बामबला फिल्म प्रडाक्सननि गेजेरजों दासिम मोनस्नि सिरिज सिनेमा बानायनाय जादों। हायनामुलि सिरिज 1निफ्राय जागायजेननानै दासिम हायनामुलि 7 सिरिजसिम सफैबाय। मोनफ्रोमबो सिरिजआव मैखोमै रल लादों दाब्लानि बिफावखौ नायनानै नायगिरिमोना जोबोद गोजोननाय मोनो आरो बेखौ सासे माहाजोन हिसाबै थिसननाय जादों। हायनामुलिनि मोनफ्रोम सिरिजआव दाब्लाया सोर आरो दाब्लानि सोमोन्दै मोनथिनांगौ दङ। दाब्लाया जाबाय जगत बर'। बिथाङा उन्दै समनिफ्राय हारिमु थिलियाव आगान होबोदोंमोन। बिथाङा मोजांथार मेथाइ खनो आरो नायजाबफोराव एक्टिं खालामबोदों। हायनामुलि सिरिजआव बिथाङा मैखोमै रल लानायनि अनगायैबो गोबांथार सावथुनफोराव बाहागो लादों। जों दिनै बे समाव जगत बर'नि न'आव दंफैयो। दाब्ला बिमुंजों बिथाङा गासै बर' हालामाव मुंदांखा जानानै दङ। जों बिथांनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय सिबिनाय होयो, खुलुमनाय होयो। जों बिथांनो खुलुमनाय होबाय, नोंथांनो खुलुमनाय होदों। नोंथाङा दाब्ला बिमुं लानानै हायनामुलिनि 1 सिरिजनिफ्राय जागायनानै 7 सिरिजसिम मैखोमै बिफाव लादों। नोंथाङा सावथुन मुलुगनि अनगायैबो देंखो मुलुगावबो गोबाङैनो गोहोम दङ। लोगोसेनो आरो माबा माबि नोंथाङा बिफाव लानानै दङ, समाजनि दायित्वखौ रुजुनगासिनो दङ। जों दिनै नोंथांनि न'आव फैदों नोंथांनि आबुं मिथिनो थाखाय आरो नोंथांनि जिनियासखौ मिन्थिनो बागै। नोंथाङा गिबि समाव बुंदो जे नोंथांनि उन्दै समनिफ्राय दा समसिमनि जिउनि बाथ्रा। खुलुमबाय। आं उन्दै समनिफ्रायनो एलपिआव फरायनाय समनिफ्रायनो हारिमुजों सोमोन्दो दंमोन। माने बै समाव बैसागु मोसायोमोन। आं हिन्जाव जानानै मोसायोमोन आरो बै समाव जोंहा बर'आ मोनसे हुदा दंमोन, मा हौवायानो हिन्जाव जाना मोसानाय बिदि आरो। एलपिनिफ्रायनो आं बिदि बैसागुफ्राव मोसाबोदोंमोन। जेब्ला एमइ सेक्सन मोनबाय अब्ला स्कुल उइकफोराव मेथाइ रोजाबदोंमोन, ड्रामा खिन्थिदोंमोन। बेनि उनाव
जेब्ला हाइ स्कुल मोनो बांसिन जाबोयो आरो आंनि कालसार प्रग्राम खालामनाया मेथाइ खननाय मोसानाय बबेबा फावथिना दिन्थिनाय बिदि आरो बेनिफ्राय कलेज लाइफ मोननाय लोगो लोगो मा होनो कलेज मोननायनि आगोलावनो आङो लखनौनिफ्राय फातखान्डे संगित बिद्यालयनिफ्राय आङो ग्रेजुवेसन लायो आरो संगित बिद्यालयनिफ्राय बेनिफ्राय रेडिअ आर्टिस्टबो जायो बेनिफ्राय माखासे अडिअ फोरावबो रोजाबदोंमोन आङो बै समाव केसेट दंमोन बेनिफ्राय बेबायदि गामिफोराव जोंनि गामियाव मा होनो जात्रा गावान दंमोन बेफोराव आङो रल खालामदोंमोन बेनिफ्राय देग्लाय जेब्ला एसे देरनाय लोगो लोगो आनसलिक भित्तियाव जोङो बिदिनो जात्रा गावान दिन्थिनो लादोंमोन जोंनि एरियानि आर्टिस्टफोरा लोगो नांनानै बेयाव आङो बहुद थारमाने गोब्राब रल लादोंमोन आरो थारमाने मेइन रलफोरखौ नेगेटिभ रलफोरखौ लादोंमोन बेबायदि आरो दा बिदिनो फिल्म खालामै खालामै दिनैसिम मथा मथि जिबनाव आङो बर' फिल्म नंथाराबो 14-15थासो खालामबाय बिदि आरो गुबुन रावनि सावथुन गुबुन रावाव आङो मोनसे माबा खालामदोंमोन बे होनो मोनसे माबा मिक्स दं आरो रावा बर' भुटिया बिदिनो एसामिस रावफोरा दङ आरो बेखौ मा होनो माबा सिजौ खालामदोंमोन नोंथाङा बांसिनै फेस्ला फावथिनाय जायो फेस्ला फावथिनायनि गेजेरजों नोंथाङा मा एक्सपिरियेन्स मोननाय जादों जिउआव आच्छा बै निखनावनो दे आं बांसिन अबसे फेस्लानि रलखौनो खालामबोनाय जादों मोनसे इन्टारेस्टिं आरो जायखौ खालामनानै मानसिखौ मिनिहोनो हायो इन्टारेस्ट खालामनो हायो खालामै खालामै अयभास जाबाय खालामनानै मोजां नाङो ओमफ्राय रायजोआबो जेन आंखौ फेस्लाखौनो खालामोबा मोजां जायो बेफोरबायदि लुबैयो बेखायनो फेस्लाखौनो बांसिन खालामनाय जायो आच्छा नोंथांनि हायनामुलि सावथुन बे हायनामुलि सावथुनफोराव नोंथाङा डाइरेक्सन होदों सल'बो लिरदों नोंथांमोना आच्छा बेनि जेनाखि कनसेप्ट हायनामुलिनि गेजेरजों नोंथांमोना समाजनो मा बिहोमा होनो नागिरदों हायनामुलिनि गेजेरजों समाजाव जों बेखौनो बिहोमा होनो नागिरदों मेसेज होनो नागिरदों बे फिल्मा नंगौ हायनामुलिया कमेडि अब्लाबो बेयाव सैथो खोथाखौनो बुंनाय जायो आरो दिनै खोथानि खोथा पलिटिकेलनि बेलायाव दा बर'जों बर' गावजों गाव एना एनि जालाय नांलाय खमलाय मोनसे समाव इलेक्सन फैबा मानसिफ्रा मा होनो गावजों गाव बुथारलायनायबो जादोंमोन बेखायनो जोङो फेस्लानि गेजेरजों जेन बिदि दाजाथों ओरैहाय खालामदोंमोन जोङो थारमाने गावजों गाव थैलायनो नाङा बेखौसो जों दिन्थिदोंमोन आरो गावजों गाव नांलाय खमलाय दाजा पलिटिकेलनि नामाव बेखौ जों बे फिल्मनि गेजेरजों जोङो रायजोनो खोन्थिदोंमोन आरो नोंथाङा मेथाइबो खनो सावथुनावबो खनो नोंथाङा मेथाइ हायनामुलियाव खनदों दा बे बेलायाव अबसे आं गोदोनिफ्रायनो मेथाइबो खनबोखादों बांसिन मेथाइसो रोजाबोमोन आङो बेनिफ्राय जेब्ला फिल्म हायनामुलिनि अनगायैबो आरो गुबुन गुबुन फिल्मफोराव आङो मेथाइ होबोदों आं निजे लिरबोदों टिउन होदों निजे गारां होबोदों बिदि आरो दिनैसिम बै गुबुन गुबुननिफ्राय दिनैसिम हायनामुलियालागै बिदि मेथाइ होबोदों आरो नोंथाङा दोंसे मेथाइ रोजाबनानै जोंनो खोनासंहोदो जाय मेथाइआनाखि नोंथांखौ दासिम माने गोसो एकथुबाय थायो मेथाइ मुलुगाव थांनो थाखाय आं फिल्मावबो रोजाबदों खिन्थु फिल्मनि अनगायैबो अडिअ'आव रोजाबदोंमोन आं बेखौ गोसोखाङो बे मेथाइखौ थारमाने बे मेथाइजों आङो एसे मा होनो एसे मुं जाबोदों आरो बेनो जाहैबाय बै समाव अब्ला
मानसिफोरनि लोगोआव बिदि गोबांद्राय मबाइल गैयामोन आरो खायसे बे टाउन सहरावसो मबाइलखौ जों नुनो मोनोमोन जोंनि गामि ओनसोलाव मबाइल गैथ'वामोन बे समाव आङो कलेज फरायफुनाय सम थारमाने मानसिफ्रा अब्ला समाव बै गोसोथोलायनायनि मुङाव सेंग्रा सिख्लाफोरा लाइजामसो हरोमोन आरो खिन्थु दा आथिखालाव बेखौ नुनो मोनला अबयसे सेंग्रा सिख्लाफोरा गोसोथोलायनायजों फनजोंनो रायलायहरो खिन्थु बै समाव लाइजाम हरोमोन बे समाव आं गोसोखांनानै लिरदोंमोन हाबा खेराइनि खाबु लाना नोंनो लाइजाम लिरै लिरैनो मिथिं दावथिंनि खाबु लाना नोंनो लाइजाम लिरै लिरैनो आसिया रुवायलांबाय गोसोआ मेंग्लिलांबाय आसिया रुवायलांबाय गोसोआ मेंग्लिलांबाय बिदि लिरदोंमोन आरो आदसा माने खोब मोजां माने मेल'डि मेथाइ बियो आरो हेन्डसजों खनोब्लाथ' बे दामनाय दामजुफोरजों खनोब्ला मोजां जागोन आरो बेनि अनगायै नोंथाङा लिरनायावबो आखाइ दंमोन लिरदोंमोन लिरनाय माने थुनलाइनि थिलियाव नोंथाङा आगान होदोंमोन थुनलाइयाव दंमोन खायसे खायसे आं बे जोंनि एरियायाव जोंनि हालामाव मेल मिटिंफोर जायोबाथाय जेब्ला सभिनियरफोर बर'नो बेफोराव आङो आर्टिकेल होदोंमोन आरो आदसा बिदिनो दा खोब गोसोआव फैलिया बिदिनो मोनब्रै मोनबासो बिदि सभिनियरफोराव आं लिरनाय होदोंमोन आरो आदसा बेनिफ्राय गोबांसेया नोंथांखौहाय जंखायो ना जंखाया जे नोंथाङा जे माने दाब्ला बिमुंजों फावथिगासिनो दङ हायनामुलियाव आरो हायनामुलियाव फावथिनाय मोनफ्रोमबो सिरिसावनो नोंथाङा माने एसे माने सिख्लाफोरखौ जंखायनाय सिनफ्रा दङ थारमाने जिहेथु पिक्साराव नुबाय थाबाय नालाय बबेयावबा प्रग्रामफोर गानो थाङोबा गोजान जायगायाव जायखिजाया एदावो आरो है दाब्ला हिन्जाव गुन्दा जिहेतु सिनेमायावनो बिदि बुङो नालाय बे मोगथाङावबो खायसे खायसे उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लासाफोरा एदावो आरो जंखायो आदसा बेनिफ्राय न'निफ्राय जेबो हेंथा गैया नामा नोंथाङा जे बेबायदि फावथिगासिनो दङ अबयसे आगोलाव बे हेंथाखौ मोनाखैमोन दा नोंथाङा खोब नांगौ सोंथिखौनो सोंदों आंनियाव खिन्थु दा एसे माने फिसाजो फिसालाफोरा एसे बुङो आरो फिसालाया आंनिया क्लास 8 मोनबाय फिसाजोआ क्लास 3 मोनदों बिखेखै फिसाजोआ बिदि रलखौ लानांला बाबा लाजियो मानसिफ्रा बुङो जोंनि सिगाङाव बिदि बुङो आरो ओंखायनो आं एसे आथिखालाव एसे उसुबिदाबो मोनलायलाङो आरो फिसाजोफोरानो बुङो नालाय बिदि थारमाने जोंनि समाजाबो माने बेबायदि फेस्लाफोरखौ नायबा माने सावथुन मुलुगाव बाहागो लानाय बा हारिमुथिलियाव थांनायफोरखौनो मोजां मोना दा नोंथांनि फेमिलि एबा नोंथां फंबाय फेमिलिनि खोथाखौ खुदिया थानायनि खोथा नोंथां बुंदों दा नोंथांनि माने आइजोआ बे बेलायावहाय माबाफोर बुंमोन नामा एबा नोंथांनि न' बिमा बिफा बा बिदा फंबायफोर दङ नोंथाङा बिथांमोननिफ्राय माबा मोनसे हेंथाफोर मोनदोंमोन नामा बिदा फंबाय बिमा बिफा बिसोरनिफ्राय आङो बेफोरबायदि हेंथा होनायखौ आं मोनबोआखै खिन्थु अबयसे सम सम आंनिया बिसियाबो दा गोदो बुङामोनबाबो दा बुङो आरो मानसिफ्रा गाज्रि बुङो बेफोरबायदि रलखौ लानो नाङा होननानै बेनिफ्राय आं नैबेखौ बुंथारनांगोन न'खरनि अनगायैबो गोबां खुरमा गुस्थि दङ बाहागिफोर बबावबा दङ दा बिथांमोना आंखौ अननायजों बुङो आरो आंखौ जिहेतु अनो बिदि गाज्रि रलखौ लाबाय थानांला मानसिफ्रा गाज्रि मोनो मोजां रलफोरखौ ला आंखौ अननानै बुङो आरो बिदि आरो नोंथाङा गोबांथार सावथुनाव बाहागो लादों आरो बामबला फिल्म प्रडाक्सननि नोंथाङा सासे मैखोम सोद्रोमा नोंथाङाबो बिगोमा होननानै बुंनाय जादों दा माबायदि इनकाम फैनाय जायो जे नोंथांमोना जिउ खांनायनि राहा लानो नागिरदों सावथुन मुलुगजों
बे बेलायाव अबसे हायनामुलिखौ जों बिदिनो जयै रायलायनानै खालामदोंमोन फार्स्ट टाइम फैला मेन्डेला आं ओरै मोनसे कमेडि फिल्म बरननोसै फैसा एसे खांनानै जों खालामनोसै ओरै बुंदोंमोन दा बिदिनो फैसा खांलायनानै जों बिदि खालामजेनदोंमोन आरो उनाव फिल्मा बेनिफिट जाबाय बेनिफिट जानानै बिदिनो फैसा खांलायनायफोरखौ राननानै होजोबलायबाय बाखि बिदिनो थारमाने दिनै 1निफ्राय पार्ट 7सिम लस जाफेराखै लाबानो लाब जाबाय थादों दस्रानि माबाखौ आं बुंनो हाया लाब लकसानखौ खिन्थु जोंनि बांबुला फिल्म प्रडाक्सननि आन्दाराव जेब्ला हायनामुलिखौ दिन्थिदों जों लाब जाबोबाय थादों आरो दासिमबो लाबाव दं बेनिफ्राय रिमिनारेसननि बेलायाव बे बेलायाव जिहेथु सासे सानै जों गुबुन आर्टिस्टबो लिंहरनो गोनां जायो नालाय बिथांमोननोबो जोंनि बर' समाजाव जेसेखिनि सोलिदों आरो फिल्म गागासेयाव बेसे मोनो थिग बिथांमोननोबो हरनाय जायो बेनिफ्राय बाखि थालांनाय फैसाफोरखौ अबस्से आं बेखौ हसा बाथ्रा बुंनांगोन फैलाया हेन्डेल खालामो नालाय गासिबो माबाखौ बेनो दा सामलायो दा बेनि लाब लकसान गासिबो बिथांनि आखायाव दङ आरो बेसे गोबाव जागोन नोंथांमोना बे बांबुला फिल्म प्रडाक्सन दिहुननाया बेथ' पार्ट 1निफ्राय दिनै 7 मोनबाय बेनिफ्राय बोसोरसेयाव खेबसे खालामजायाखै बेबो बबेबा बोसोरनैनि गेजेराव खेबसे खालामो बबेबा बोसोरसेजों खालामो बबेबा बोसोरथामजोंसो खालामो बै हिसाबै खमबाबो 10-12 बोसोरसो जाबाय नामा बे जागायनाया मा सममोन आं बेखौ थिग गोसोआव गैलिया आच्छा मथा मथि गोबाव जाबाय नोंथाङा दा बावैसो बुंदों जे फैलानि आखायाव हिसाब निकासा दङ आरो लाब लकसान जानायनि बाथ्राया बिथांनि खाथायावसो दङ दा बे होनब्लाबो नोंथांमोना माने जोंनि बिगोमा दा बिगोमा हिसाबै नोंथांमोनहा बेयाव माने फावथिनायनि थाखाय रिमिनारेसनखौथ' लायो जायखिजाया बे बेलायाव आं नैबेखौ बुंनांगोन फैसा थाखानि खोथायाव जोंहा बेफोरबायदि माबा गैलाया जायखिजाया बिथांनि आखायाव दङ सानसेबाबो जथुमलायनाया जागोन हिसाबफोरा जालायगोन निश्चय थारमाने बाहागो हिसाबै माबा मोनसे जालायगोन नोंथांमोना हायार लाबोनाय जेनाखि आर्टिस्ट बिसोरनोल' पेमेन्टखौ होनाय जादों आरो गाव कमिटिनि गेजेराव थानाय सोद्रोमाफोरनो रिमिनारेसन होनाय जाया बे रोखोम लांबाय थानाय जादों नंगौ बेनिफ्राय जेब्लानाखि स्क्रिप्ट नोंथांमोना बानायो स्क्रिप्ट बानायोब्ला माने नुनो मोनदों माने 3 मानसिनि मुंबो फैबाय थादों दैमासा ब्रह्म जोंस्रां ब्रह्म आरो जगत बर' नोंथांनि मुं 3नि मुं थाबाय थायो स्क्रिप्टनि बेलायावहाय बोरै ज' बानायो नामा स्क्रिप्टखौ नोंथांमोना अबस्से स्क्रिप्टखौ जोङो 3जोंनो जिरायो मोजां जिरायनानै लिरो फैला मेन्डेला आं बिदिनो सम आंनि न'आवबो जिरायनानै लिरो सम फैलानि न'आवबो जिरायना लिरो एखनबा बबेबा हटेलावबो थानानै लिरो टाउनाव एखनबा माब्लाबा जों भुटानावबो थांनानै लिरहैयो खिन्थु 3जों लिरो आरो बेयाव जाहैबाय मा कलमखौ जों मेन्डेला बिथांनो होयो बेनिफ्राय फैलायाबो थाबाय आंबो थाबाय गासै स्क्रिप्टखौ रायलायलायबाय फार्स्ट टु लास्ट गेजेराव बोरै जागोन जागायनायाव बोरै जागोन जोबनायाव बोरै जागोन बेखौ रायलायखाना लाबाय स्क्रिप्टखौ लिरनो होबाय थाबाय जों बुङै होबाय जों जेब्ला बुङै होयो बिथां मेन्डेला लिरबाय थाबाय बिनि गेजेर जोंनो डायलग नांगौ जायो मेसेज गोनां डायलग दा बेफोरखौ जोङो समाव जोङो रायलायनोसै बेयाव मेसेज गोनां डायलग नांगौ गोसोखांलाय बेफोरबायदि जों गोसोखांलायो बेनिफ्राय आं गोसोखांनायखौ आं बुंनोसै जेनेबा फैलाया गोसोखांनायखौ फैलाया बुंनोसै मेन्डेला गोसोखांनायखौ मेन्डेलाया बुंनोसै बे बबे साबसिन जायो बेखौ जों सेबखांनोसै आरो गेजेराव सासे एक्टरनि मुं जों मख'थारनांगोन बिथाङा जाहैबाय हानिफ आलिनि कनसेप्टखौ नोंथांमोना माबोरै लाबोखो बिदिनो जोङो आवगोलाव फैला मेन्डेला दाब्ला जों बिदिनो बबेबा माबाफोराव फांसनफोराव माब्लाबा मेथाइ खननाय मोसानाय कमेडि दिन्थिनाय बेफोरखौ जों खालामबाय थायोमोन आरो लकेलाव बेखायनो लकेलनि मानसिफोरा मिथिखागौमोन जोंखौ बेनिफ्राय बिदिनो हानिफ आलियाबो सासे
जोंनि एरिया खिनियाव आरो बिदिनो बे स्टेज प्रग्रामफोराव एखनबा मोजां कमेडि खालामोमोन आरो फेस्ला बुंनाय माबानाय बायदि आरो दा बेनि गेजेराव जोङो जिहेतु रायलायबाय जोङो फिल्म बरनगोन होननानै फैला मेन्देला दाब्ला ओरै रायलायखाबाय खिन्थु जोङो बै समाव हानिबालिनि खोथाखौ जोङो गोसोखांनायसै आरो बिथांखौ मोनसे रलाव लाबोनांगोन बिथाङा मोजां फेस्ला दिन्थियो बे हिसाबै बिथांखौबो जोंजों समान समान लाबोफानाय जादों। आदसा बेनिफ्राय मोनसे बाथ्राखौ मिथिनो आद्रा थाबाय थादों बे जाहैबाय जे नोंथांनि जिउआव घटिनाय साबसिन जाथाय होमबा नोंथाङा माखौ बुंनो नागिरो बे हायनामुलि बानायनाय समनि? बहुद घटना जादों होमब्लाबो आं नैबे एसे खाथिसिननि माबाखौ बुंनोसै आरो जेनेबा मा होनो हायनामुलि 7आव जानाय आगोलावबो जादोंमोन बिदिनो इन्टारेस्टिं जाथायफोर खिन्थु आं बेखौ दोनथ'नानै नैबे 7आव मोनसे जानायखौ आं सैथो आरो बेखौ बुंनो नागिरदों। जेब्ला हायनामुलिया शुटिं जासिगोन अब्ला आङो माखासे ड्रेसखौ बायबाय गेरुवा गाबनि जिफोरखौ बायबाय बे इन्दुरमालाफोरखौ बायनानै शुटिंआ जासिगोन नालाय खानायखौ आं सिनजोबनांगौ आरो दा सिननानै शुटिंआ जाबाय शुटिंआ जानानै बे दैज्लां सम नालाय बिराद अखा हादों बे समाव शुटिंआ द्रप थाबाय आरो द्रप थानानै मा जानायसै एसे खानाया लावनो हमबाय आरो बेनिफ्राय बे समाव आंनि आफाया रुंसारि जालांदों आरो बे समाव आं खानायखौ आरोबाव सिनबावनांबाय फादारनि मुङाव खानायखौ सिननांबाय जिहेतु एसे लावदोंमोन दाना बिदिनो थाबाय साननैसोनि उनाव आरोबाव फिल्म शुटिं जानोसै आरो बेनिफ्राय खानाया एसे लावबाय आरो ओमफ्राय मेकआप सेकआप लाबाय आरो नै रल' खालामनांसिगौ बिथांमोना मेन्देलाजों फैला जाबाय खानायाथ' एसे लावबाय बारा थिग जानाय नङा नोंथां दा खानायखौ सिनबावनाया गाहाम जागोन नोंथां ओरैहाय दा मेकआप लाबायानो आं मा खालामनो नङा मोजां जानाय नङा नोंथाङा खानायखौ सिनहैफिननांगोन उफायथ' गैला मेकआप लाबायमोन आङो नाफिननायाव थांनानै फिन खानायखौ सिनबावनायसै आरो बेनिफ्राय फैबाय बिदिनो शुटिंआ जालायबाय जानानै बिदिनो आंनिया जाखांनानै बिदिनो साननैसो दस्रानि लालायबाय आरो साननैसो अखा हाबाय ओरैबायदि अखा हाबाय शुटिंआ साननैसो द्रप थालायबाय आरोबाव खानाया एसे लावरनलायबाय आरो ओमफ्राय फैलायबाय खानायखौ सिननो होलायबाय खेबबेसे सिननांखो नोंथां खानायखौ बे सावथुननि थाखाय? खेबथाम ना खेबब्रै जादों मोनसे सावथुन बानायनायनि थाखाय लान्था सिनजादों आरो लान्था सिनथारनो गोनां जादों दा बिदि आरो थारमाने बिदि सम गोसोआव थानाय जाथायफोर जाबोदों। जा मोनसे बानबुंथि दङ जे हारिमु थिलियाव आगान होदों जेब्ला हारिमु थिलिनि रिंगु दामसाया हारिमु थिलिनि आइजोखौनो हाबा खालामनांगौ नोंथाङा हारिमुनि आइजोखौ हाबा खालामखो ना बायजोनि आइजो हाबा खालामखो? अबस्से बे बेलायाव आं हारिमुआव थानायखौनो आं हाबा खालामदों थारमाने बै समाव खायसे जोंनि एरियायाव माबा जात्रा गावनफोर खालामोमोनथ' बै समाव बेबो बिदिनो रल खालामबायोमोन खोब मोजां मोनोमोन आरो हारिमुखौ आरो बिदिनो थारमाने बेजोंनो हाबाया जानायसै आरो आंनि माने हारिमु थिलिनि सासे रिंगु दामसाखौ मेथाइ खनोमोन बिथाङा मेथाइ खनो एक्टिं खालामोमोन आदसा बिदि आरो दानिया जों फैनि जोबथानाय फारसे जे नोंथाङा जे सावथुन खालामबाय थादों नोंथाङा दा बावैसो बुंबाय नोंथांमोननि सावथुनाव नोंथांमोनहा जिखिनि खामायनाय जादों बियो नोंथांमोननि गेजेराव रानलायनाय जायाखै नाथाय नोंथाङा जिउखौ बुस्थुआ जाहैबाय मा जोङो बे प्रडाक्सनखौ गोख्रों खालामनायनि जा लैखो दङ आंनि सोंथिया ओरै जादों जे
नोंथाङा माने हायनामुलि सिरिज 1निफ्राय जागायजेननानै हायनामुलि सिरिज 7सिम सावथुनाव बाहागो लाबाय थादों बामबला फिल्म प्रडाक्सनजों बेनिफ्राय नोंथाङा बिनि जिनि खामाय बे खामायनि जेबो बाहागो मोनाखै होनना बुंनाय जादों जेने दा नोंथांनि जिउआ बा जिउ खांनायनि राहाया माबोरै सोलिदों बे बेलायाव अबस्से आङो एक्सुवेलि आंनि मेइन खामानिया जाहैबाय आं कन्ट्राक्ट मावो सम सम बिदिनो फिसा कन्ट्राक्ट मावनानै आङो सोलिनानै दं आरो आदसा बे नुनो मोनदों नोंथांमोनहा दा समावहाय माने जितु पलिटिक्सनि बारहावाया गासै बर'फोरखौनो फोनांनानै दङ दा नोंथांमोननि गेजेराव बे पलिटिक्सनि जिनाखि बार बेथ' मैखोमै नांनानै दं होननानै मिथि मोननाय जादों जेरावनाखि फैलाया गुबुन पलिटिकेल पार्टियाव हाबदों नोंथाङा गुबुन पलिटिकेल पार्टिजों लोब्बा जानानै दङ दा बेफोरो नोंथांमोननि जोंनि सावथुननि जोंनि थिलि बामबल फिल्म प्रडाक्सन बेवहाय जेबो गोहोम गोलैनाय नङा नामा बे बेलायाव गोहोम गोलैनाय नङा मानो होनबा गणतन्त्र जुगाव बयहाबो जेराव थांनो गोसो बेयाव थांनायनि अधिकार दं बिथाङा माबा मोनसे टारगेट लानानै थांदों बिथांनि खोथा आंबो बबेबा माबाखौ आं सापर्ट खालामो बेबो आंनि खोथा जाहैबाय खिन्थु जोंनि गेजेराव बिदि मोनसा मोनसि माबाया बेरखाङाखै आरो आदसा बेनिफ्राय नोंथांमोना बे बामबला फिल्म प्रडाक्सनखौ बबे स्टेटाससिम लांनो नागिरदों दाथ' ओरैनो जोङो बर'नि फिल्मफोरा मोनसे मा होनो जोंनि फिल्डफोरा खम नालाय खम बाजेटजोंसो जों खालामनाय जायो थारमाने फैसायाबो सिखांनांगोन बेनि गेजेरावनो लाबबो खालामनांगोन बेखायनो बांद्राय खरसा खालामनो हाया दस्रानि बायदि जों बिग बाजेट खालामनानै जोङो फिल्म खालामनो हाया बर'फ्रा माने फैसाया सिखारा एरिया खम नालाय जोंनि बर' एरियायावसो सोलियो गुबुनावथ' सोलिया बेखायनो जोंहा मोनसे टारगेट दं मा हायनामुलिखौथ' खालामनो रायजोफोरानो जोंखौ बुंहरबाय थायो मबाइलजों बुंहरो खालामबावदो होननानै खालामबावदो बिदिनो खालामबाय दं जोंहा मोनसे टारगेट दं मा जोंबो मोनसे समाव गुबुन जाथिफोरनि बायदि गुबुन हारिफोरनि बायदि जोंबो बिग बाजेट लानानै मोजां स्ट्रं फिल्म खालामनो हागोन नामा बे लैखोआ दं आरो जोंहा जोबनाय फारसे फैनि जे नोंथांमोनहा उन जोलैनो मा मेसेज होनो नागिरो जे सावथुन मुलुगाव बिथांमोनहा बबे गोसोजों एबा बबे मेन्टेलिटिजों सिगांबोनो सावथुननि सासे फावगिरि हिसाबै बे बेलायाव थारमाने जोंनि जाथिया दावगानांगौबा गेलेनायावबो दावगानांगोन बा हारिमुआवबो दावगानांगोन सोरबा बिजनेसावबो सोरबा लेखा फरायनायाव बिदि एभ्रिथिं साइडजों जोङो दावगानांगोन आरो दा बे बेलायाव आं हारिमुनि बेलाखौ बुंनोसै बे फिल्म लाइननि बेलाखौ दा आथिखालाव खिन्थु मानसिया बर'फोराबो मेथाइ खननानै सोरबा माबा मोनसे आइजेंखौ दामनानै इन्सट्रुमेन्टखौ दामनानैबो बा सोरबाया रल खालामनानै सोलिना जानो हायो आरो मानो होनबा गोदोनि बायदि नंलिया जों गोदो प्रग्राम गायोबा मेथाइ खननो थांबाथाय जों बिदि गोबांद्राय थाखा फैसा मोनामोन दा खिन्थु बर'नि गेजेरावबो दानिया बेफोरबायदि खरसाखौ हरो आरो बेनिफ्राय फिल्म खालामनो लिंहरोबाबो बे प्रडाक्सनफोरा आर्टिस्टफोरनो मानसि लाना मानसि सोरनोबा 50,000 सोरनोबा 60,000 सोरनोबा 40,000 बेफोरबायदि एसे नायथाव आर्टिस्टफोरनो होयो आरो आदसा जों गोबांथार सावरायनो आद्रा थाबावबाय जोंनो समा खाबु होदिया जों इयुनाव साबसिनै सावरायनायनि मिजिं खालामबाय आरो दिनैनि बे सावरायनायखौ बयनो फोजोबबाय गोजोननो खुलुमबाय